दिनै थामथि खेबनि थाखाय थार्ड राउन्ड हावलिनि बड'लेण्ड गेस्ट हाउसाव जोङो जिरायदों आरो सावरायदों आरो बे गोथौ आरो गुवार सावरायनायनि उनाव दिनै जों खौरांगिरिफोरनि गेजेराव बर' माहारिनि खौसेथि आरो बर' आन्चलिकताबादि जि राजखान्थि हान्जा UPPL आरो BPF बे मोननै हान्जानि खौसेथि गोरोबलायनाय बुजाबुजिनि सायाव जोङो जि मोनसे इनिशिएटिभ लादोंमोन जि जोङो नाजादोंमोन बे इनिशिएटिभखौ लानानै जों खौरांगिरिफोरनो गुवारै फोरमायनो नागिरदों जे बयबो मिथिगौ 13 जुलाइआव आरो 3 आगस्तआव जों मोन 16 आफादा खेबनै सावरायबाय बिनि उनाव 5 आगस्तआव मोननैबो राजखान्थि दोलोनि मुरब्बी मानगोनां प्रमद बर' बिथां मानगोनां हाग्रामा महिलारि बिथां UPPL आरो BPF नि बिथांमोननो जों लाइजाम हरदोंमोन लाइजामाव लिरनाय जादोंमोन जे मोन 16 आफादा BTR केन्द्रिक बर' आन्चलिकताबादि जि दल दङ बे मोननै दोलोनि गुबै गाहाय दैदेनगिरि बिथां सानैजों थोंजोङै मोन 16 आफादा जों रायलायनो लुबैयो आरो रायलायनायनि गुबै जाहोना जाहैबाय जे जोङो खौसेयै बा गोरोबलायनानै बुजाबुजियै जोङो आवगायलांनो हायो नामा बर' हारिनि थामोनथा रैखाथि जातीयताबाद आरो BTRनि जि जोंनि सेल्फ डिटारमिनेशननि जि अस्तित्व जि खुंथाय अट'नमि मोनदों बेखौ जोङो जोंनि गेजेरावनो लाखिनानै इयुनाव जों बेखौ सामलायलांनो हायो नामा बा दैदेनलांनो हायो नामा जेखौ बर' आइ आफा रायजो राजाया लुबैदों 35 लाख BTRनि जाति जनगोष्ठीया लुबैदों दा बे लाइजाम हरनायनि उनाव 8 आगस्तआव हाग्रामा महिलारि दोलोनि पाब्लिसिटि आरो अर्गेनाइजिं सेक्रेटारि रजनी बरज'वारी बिथाङा लाइजाम हरदों बे लाइजामाव बिथांमोना सावरायनो थियारि होननानै बुंदों किन्तु माला सावरायगोन बबेयाव सावरायगोन बेखौ स्पष्टयै बुङाखै माखासे सोंलु बिथांमोना जोंनियाव सोंदों आरो 9 आगस्तआव जोङो गासै 16 आफादनि जानानै जोङो लाइजाम हरफिनदोंमोन जे जोङो थोंजोङै हाग्रामा महिलारि बिथांजों सावरायनो लुबैयो आरो जि एजेन्डाफोरखौ बिथांमोना लाबोदों लाइजामाव बेखौ जों टेबोलाव सावरायगोन 10 आगस्तआव प्रमद बर' आरो उरखाव ब्रह्म BTRनि चिफ UPPLनि आफादगिरि आरो आसामनि मन्त्रि बिथां सानैया मोन 16 आफादजों खुला खुलियै स्पष्टयै सावरायदों आरो बिथांमोना मोनसे प्रस्ताब होनानै थांदों हाग्रामा महिलारि बिथाङा जुदि सावरायोब्ला UPPL दोलोआ सावरायनो थाखाय रेडि आरो बे इनिशिएटिभखौ बिथांमोना वेलकाम खालामनानै गालांदों दा फैयै फैयै 12 आगस्त बारलांबाय आरो 12 आगस्त बारलांनायनि उनाव दिनैसिम 17 तारिख हाग्रामा महिलारिनि दोलोनिफ्राय बा BPF दोलोनिफ्राय बिथांमोननिफ्राय दासिमबो फर्मेलि रावबो जोंजों फिजिकेलि डिसकासन खालामफैयाखिसै हरेस हाग्रामा महिलारि बिथाङा 12 आगस्तआव बरमायाव बिथाङा फोरमायदों जे एबसु आरो 16 आफादजों जोङो सावरायगोन होननानै बुंदों किन्तु माला सावरायगोन सोर सावरायगोन बबेयाव सावरायगोन दासिमबो जोंनि गेजेराव जेबो कमिउनिकेसन गैया बिसायख'थिया जिहेतु खाथि आरो बे बिसायख'थिखौ लानानै मोननै हान्जानि गेजेराव दान्थे बिदान्थेयाबो सोलिबाय आरो जोंनि बे इनिशिएटिभखौ लानानैबो दिनै गोबां माने दोलोनि बे दोलोफोरनि दैदेनगिरि माखासे बिबानगिरिफ्रा जोंनि बे इनिशिएटिभखौ सोरबाया थाट्टा होदों सोरबाया जोंखौ गाज्रि भाषाजों रायदों आरो साइडे थानाय जायफोरा महान नेता बिथांमोनाबो माने जायफोरा दोलोआव गैया बिथांमोनाबो जोंखौ सोंखारिदों आसलथे जोङो सैथो आरो खौसेथि जातीय सार्थआवसो जों बे इनिशिएटिभखौ लादोंमोन आरो दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफादा रायजो राजानि सार्थनि माने उद्देश्यआवसो जोङो खौसेथि आरो गोरोबलायनायनि एजेन्डाखौ जोङो आवगायदोंमोन किन्तु बिथांमोना बेबायदि जोंखौ सोंखारनायाव जोङो जोबोद दुखु मोनदों गोथौयै दुखु मोनदों जोंनियाव आघात नांदों जे जाय बिथांमोना गावबा गावनि प्लेटफर्माव थायो हारिनि खोथाखौ बिराद साननाय देखायो किन्तु बिथांमोना प्रेक्टिकेलाव खामानि मावा बबेबा खनायाव थांनानै सोंखारिनाय रायनाय आरो गाज्रि बाथ्रा बुंनायखौल' बिथांमोना गावसोरनि थांखि आरो एजेन्डा हिसाबै लानानै थानाय बै बिबानगिरि बै मावथिफोरा बे इनिशिएटिभखौ सोंखारिनाया थारैनो आनफर्चुनेट दुर्भाग्यजनक दा खोथाया जाहैबाय दिनैनि हाउसनि गेजेरजों जोङो डिसिसन लाबाय जे नैबे जि प्रसेस बे प्रसेसखौ जोङो आपातत जों बेखौ दिनै दोनथ'बाय
बे प्रसेसखौ जोङो मुभ खालामनाय नंलिया कारना जाहैबाय इउपिपिएल दोलोनि आफादगिरि प्रमद बर' बिथां आरो उरखावगोरा ब्रह्म मन्त्रि बिथाङा सावरायफैबाय पजिटिभ रेसपन्स होबाय उइलिंनेस देखायबाय आरो वेलकाम खालामबाय किन्तु बिपिएफ दोलोनिफ्राय लाइजामखौल' हरबाय बिथांमोना जोंजों फिजिकेलि सावरायासै जिहेतु मोननै आफादजों मोननै दोलोजों सावरायनांगौमोन आरो जों बुङाखै जे बेयाव 20ता गेलेगोन सरकार गारना फैनांगौ बे एजेन्डाफोरा टेबोलाव फैगोन बे खोथाखौनो रायलायनो थाखाय जों लिंहरदोंमोन बे मिडियायाव बुंनाय खोथा नङामोन किन्तु दिनै बिथांमोना जि खोथाफोरखौ मिडियायाव बुंनाङा बेखौ बुंग्रोबाय आरो टेबोलाव जों सावरायनोसो लिंहरदोंमोन बुजाबुजि जागोन ना जाया बुजाबुजिनि आधारा फर्मुलाया मा जागोन एजेन्डाया मा जागोन बे टेबोलावसो जागौमोन किन्तु बिथांमोना सावरायनो फैयासै सावरायनो फैनायनि मिनिङा बे नङा जे जों बिथांमोनखौ नारसोमगोन जरजलम खालामगोन बे नङामोन सावरायनोसो जों लिंहरदोंमोन दा बेखायनो जोङो गोथौयै दुखु मोननाय फोरमायबाय बिपिएफ हान्जानिफ्राय जोङो जि मोनसे आसा मिजिं दङमोन बे मिजिंखौ जों बिथांमोननिफ्राय रेसपन्सखौ मोनासै आरो बेखायनो बे इनिसिएटिभखौ जोङो स्टप खालामबाय आरो हाग्रामा महिलारि बिथाङा टाइम एन्ड एगेन मिडियायाव बुंदोंमोन जे एबसुआ बिबान लानानै थांदोंमोन प्रमद बर' हाग्रामा महिलारिखौ रायलायहोनायनि एबसुआ मावफुङाखै बर' थुनलाइ आफादनो आफादगिरि मानगोनां सुरन नार्जारि सार आरो नीलकण्ठ गयारि गाहाय नेहाथारि बिथांमोनखौ लिंनानैबो बिथाङा बुंदोंमोन रबिराम नार्जारिखौ लिंनानै एबसुनो खिन्थाहै एबसुजों रायलायहै होननानै बुंदोंमोन मिडियायाव सेभारेल राउन्डस बिथाङा बुंबाय किन्तु दिनै बिथाङा गावनो स्वयं फिजिकेलि बिथाङा रायलायफैयैया बे जोंनि थाखाय दुखुनांथाव आरो मोनसे गिदिर आघात होननानै बुंनांगोन आरो माहारि आफादनि फारसे मोनसे डिसअनार आरो मोनसे ड्रामाटिक नाटकीय बे मोनसे माने परिस्थिति बिथाङा बे परिस्थितियाव खोथाफोरखौ बुंदोंमोन जों बेखौसो दिनै साननो बाध्य जादों जोंहा रावनिबो सायाव आक्षेप गैया रावनिबो सायाव जोङो माने बेबायदि माने गाज्रि बाथ्रा बुंनो जोङो सानाखै रायजो राजाया बिबेसना खालायगोन जे सोर रेसपन्स होखो आरो सोर रेसपन्स होआसै सोर रायलायफैखो आरो सोर रायलायफैयासै जों रायजो राजानि बर' आइ आफाया जेखौ बिराद गोसो गुदुङै नेनानै दङमोन जे खौसे जागोन जातीय अस्तित्व बिटिआरनि फिउचार जोंनि अट'नमि जोंनि सिक्स सिडिउल बिनि सार्थआव बे नेनानै थानाया दिनै थारैनो माने फाइनालि मोगथाङाव जाफुंनाय महराव फैयाखिसै रायजो राजानो जों हगारना होबाय रायजो राजाया बिनि बिबेसना खालायगोन मोननै दोलोआ रायलायगोन ना रायलाया बिनि सिद्धान्तखौ जोङो मोननै दोलोनि मुरब्बी आरो बिथांमोननि दैदेनगिरिनि कर्टआव जोङो हगारनानै होबाय आरो सिटुएशना कम्पेल खालायोबा बिटिसि इलेक्शन जोबखांनायनि उनाव रिजाल्टआ फैनायनि उनाव जुदि बे दोलोफोरा जोंखौ खावलायोबा सिटुएशना वाइन नेसेसारि जोंखौ जुदि बाध्य खालायोबा जोङो इयुनाव इउनिटि आरो एलायन्सखौ लानानै जोङो बिबेसना खालामनो थाखाय सानफिननो थाखाय जोङो बाध्य जागोन आरो बिनि थाखाय रेजलिउसन जों मोनसे लानानै दोनदों 2020 मायथाइयाव लाइजाम हरनायखौ जों मोनाखै जोङो बेखौ खोब क्लियार आरो लाउडलि जोङो स्पष्टीकरण होदों बिथांमोना बुंदों जे एबसुनि बै समनि एडभाइजार मनेस्वर दैमारिनो लाइजामखौ हरदोंमोन अफिस सेक्रेटारि बिपिएफनि गजेन्द्र दैमारिया दा मनेस्वर दैमारिखौ आं सोंदों जे नोंथाङा लाइजामखौ मोनदोंमोन नामा कारन बै समाव गाहाय नेहाथारिया लरेन्स इस्लारिमोन आथिखालनि क'क्राझारनि एमएलए बिथाङा बुंदों जे आं लाइजामखौ मोनाखै आरो मनेस्वर दैमारिखौ आं सोंदों जे नोंथाङा लाइजामखौ मोनदोंमोन नामा बिथाङा बुंदों जे लाइजामखौ मोनाखै आरो गजेन दैमारिया सोरनो होफैदोंमोन आरो दिनै 2024आवबो इउनिफिकेशननि थाखाय 4 राउन्ड बिपिएफ इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा दिल्लीयाव गुवाहाटीयाव क'क्राझाराव धालिगावआव रायलायदों बै समाव लाइजामनि मेटारा फैयाखै 2020नि उनाव 2025 5 बोसोराव लाइजामखौ नुवाखिसैनो जोङो किन्तु दिनै नैबे इउनिफिकेशननि जि लाइजाम हरबाय बा एलायन्सनि जि लाइजाम हरबाय बे टाइमाव नाटकीय भाबै 23/12/2020नि लाइजामखौ सोरबाया ससियेल मिडियायाव आपल'ड खालामबाय आरो नोंथांमोना बयबो मिथिगौ 7 आरो 10 डिसेम्बराव इलेक्शन जादों 12 डिसेम्बराव काउन्टिं